फरायसाफोरा जे गुवाहाटी हाई कर्टनि जे मोनसे जुडिशियेल सार्भिस ग्रेड 3 बेवहाय आसामिस लेंगुवेज कम्पालसरि माने 50 मार्कनि लोगोसे एसिस्टेन्ट जे जुडिशियेल एसिस्टेन्ट बेनि जे दा एडभार्टाइज होबाय थानाय बेहाय आसामिस लेंगुवेजखौ कम्पालसरि 20 मार्क बे होनायखौ खुद्रिसारनानै गासै जिल्ला आफादाव बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। बेजों लोगोसे बे एडभार्टाइजखौ सावनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बाक्सा जिल्लायाबो दिनै मुसलपुरनि बे लांगोनायाव लानाय जादों आरो बेजों जों बेखौनो खावलायनो नागिरदों जिहेतु बर' रावा भारतनि 80 सिडुलाव हाबनाय मोनसे राव आसामनि सरकारि लोगो राव बे रावखौ रिजनेल लेंगुवेज हिसाबै आइदार अर आसामिसजों लोगोसे बर' राव बेखौ लिरनायनि खाबु मोननांगौ। मानो होनबा बर' फरायसाफ्राबो बर' मिडियामनि फरायसाफ्राबो मेट्रिकनिफ्राय लोगोसे हाई सेकेन्डारिनिफ्राय दिनै मास्टार डिग्री फरायनानै PhD सिम दिनै जे फरायहैनो हाबाय बा मोननो हाबाय बेबायदि डिग्री लानो हासेयावबो बे गुवाहाटी हाई कर्टनि जुडिशियेल सार्भिसनि एग्जामनि प्रसेसआव बा एग्जामनि सिलेबासाव बर' रावखौबो होफानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफ्रा दाबिदों। दा बिनि थाखायनो बे जिहेतु गुवाहाटी हाई कर्टआ बे हाई कर्ट बायदिया न्याय होग्रा मोनसे अनुष्ठान बा न्याय होग्रा मोनसे जे इन्स्टिटिउसन बे इन्स्टिटिउसनफोरनिफ्रायनो जाहाथे नै बेबायदि माने न्याय नंथावै बा बे आइनि इनजास्टिसखौ जाहाथे खालामा बर' रावखौ जाहाथे इनजास्टिस खालामा बेहाय बाहायनांगौ आरो बर' रावखौ बाहायनायजों लोगोसे बेहाय लिरनायनि जे सेलेक्शननि प्रसेस बेखौ जोङो मोननो हानांगौ। मानो होनबा बेजों गोबां बोसोरे साख्रि ओंखारो बेवहाय बोसोरे जोंनि मिडियामनि बर' मिडियामनि फरायसाफ्रा थालांनांगौ जायो मानो होनबा लिरनो हाया। दा बिनि थाखायनो आसामिसजों लोगोसे बर' रावा बाहायजानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफ्रा दा बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै बे एडभार्टाइजखौ जोङो सावदों आरो इयुनाव बेखौ बाहायाब्ला बिनिख्रुइ गोख्रोंसिन जों हाबाफारि लागोन। मानो होनबा बर' रावखौ जिहेतु मात्र सरकारि राव लोगो सरकारि राव घोषणा खालामनानै दोनबाल' जानाय नङा फोसावनानै दोनबाल' जानाय नङा बेखौ जों बाहायनो मोननांगोन मोनफ्रोमबो बिथिङाव जों बाहायनो मोनथारनांगोन बाहायनांगोन। बेनि थाखाय आसाम सरकार लोगोसे गुवाहाटी हाई कर्टखौ जों खावलायदों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि इनजास्टिसा जाहाथे जाया बर' रावनि सायाव बेखौ फोरमायबाय। बे उननि समाव जोङो जिखिनि हाबाफारि लाया मानो सावरायनायनि गेजेरजों लागोन। बर' रावखौथ' दिनै भारतआव दिनै मोनसे गनायथि होबाय दिनै साहित्य एकाडेमिक बान्था मोनो बेबायदिनो बर' रावनि गोबां लिरनायफोरा दिनै ट्रान्सलेसन जाबाय बायदि बायदि रावाव आरो बेजों लोगोसे दिनै आसामाव आसाम सरकारानो गावनि सरकारि लोगो राव बाहायनाय मोनसे जे सरकारि लोगो राव बेखौ गनायथि होबाय। दा सरकारनि मोनफ्रोमबो रिक्रुटमेन्ट प्रसेसआव बे जेराव रावा कम्पालसरि जायो आसामिसआ कम्पालसरि जायोबा बड'आबो बेहाय माइन'था मोनफानांगोन। बेहायबो बड'आबो बेखौ बर' रावखौबो बेहाय बाहायफानाय बा सिलेबासाव बे थाफानाय बे जाथारनांगोन। दा बिनि थाखाय जुदि उननि समाव जुदि बे सरकारा आरो बे हाई कर्टआ जुदि बिनि सायाव जुदि मोजाङै नोजोर होनानै खामानि मावोबा दुलाराय बर' फरायसाफोरा बिनिख्रुइ माने रासिन जे आन्दलन बे हाबाफारिखौ लालांगोन।